आरो 75 बोसोर इन्डियान इन्डिपेन्डेन्सआव जोंनि क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि बा बै समनि गवालपारा डिस्ट्रिक्ट जि जाया मानो बे ओनसोलफोरा बिराद मोनसे आन्डार डेभेलप रिमोट आरो कुनु माने इनफ्रास्ट्राक्चार गैयामोन लामा दालां जेबो गैयामोन किन्तु दिनै लासै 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 बिनि खामानिया जादों बे सानसेनो जानानै फैया आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ रौम वास नखारियाव बाहागो लानायनि गेजेरजों जोंखौ मदद होफैनो थाखाय जों खावलायबाय मावफुंजाबाय माखासे आरो आद्रा दंबावो फैबाय थानाय समाव पार्लियामेन्टआव बिल लाबोनो गोनां दङ बेबो जोंनि मोनसे गेदेर थांखिनि मोनसे एजेन्डा हिसाबै जोंनि मोखाङाव दङ आरो बेबायदि गोबां माखासे थांखि आरो अबजेक्टिभजों जिहेतु एकर्डा जादोंमोन बेखायनो गासैखौबो जों मोनसे आमब्रेलायाव लाबोदों जोंनि जि गोजोन आरो सान्थि गायसननायनि जि कमिटमेन्टमोन 5 बोसोराव कुनु भाइलेन्स गैयाबासिनो कुनु हिंसा गैयाबासिनो कुनु डिस्टार्बेन्स गैयाबासिनो बर' हारिया दिनै बेखौ गोथारै मावफुंदों आरो इयुनावबो जों गोजोन आरो सान्थिनि गेजेरजों हारि दानायनि थाखाय हारिनि राइट्स एन्ड प्रिभिलेज अधिकार संबिधानिक आरो राजखान्थियारि मोनथायनि थाखाय जों हाबा मावलांगोन। हेल' रायजो नोंथांमोनखौहाय आंनि फिन गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय नोंथांमोन दा नोंथांमोन जे आं दिनैहाय जे नोंथांमोनाहाय जे थामनेल होनना मोनथिखाबाय आं माने एसे भिडिअ'खौ लाबोदों दा नोंथांमोन बे जोंनि दानि जे बिटिआर नङा होमबा बिटिआर गभर्नमेन्ट बिटिआर सरकार जोंनि बड'लेण्डनि बा बिटिआरनि दा गभर्नमेन्ट जे आबुं जानो थांगासिनो नङा होमबा दा 5 बोसोर आबुं जानो थांगासिनो दं दा नोंथांमोन दा बेखौ लानानै जे बिटिआर एकर्डनि दफाफोर आरो बिटिआर एकर्डनि जे मावफुंनांगौ जे आद्रा थानाय खामानिफोर दा बेफोरखौ गासिबो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथां आरो बिथांजोंनो लोगोसे खोरोमदाव औवारि आरो खनेन्द्र बसुमतारी बिथांमोन जे साथामबो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गिदिर लिडारखि बिथांमोना साथामबो जे गिदिर बिबानगिरि बिथांमोनाहाय दा बिथांमोना खौरांगिरिनि गेजेरजों जे माखासे खोथा बुंदों आरोखि बेसेन गोसा नोंथांमोनाहाय जे भिडिअ'नि गेजेरजों मोनथिजोबगोन आरोखि दा बे बेसेन गोसा खोथा बुंनायनि सायावहाय आं नैबे फंसे बाथ्रा बुंनो थाखायल' लाबोदों आरोखि दा आं नैबे फंसे बाथ्राखौल' बुंगोन आरोखि नोंथांमोन जे बिथांमोना जे बेसेन गोसा खोथा बुंलांबाय नङा होमबा दा नैबे आं फंसे बाथ्राखौ बुंगोन जे बिटिआर एकर्ड जाबाय पिस एकर्ड नङा होमबा पिस एकर्ड जाबाय सुक्ति जाबाय दा जोंना एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौ मावफुंजोबनाङा दा बेफोर जेनेबा माखासेया जे बिनामबो लानांगौ नङा होमबा सिगांबो जों बिटिसि आवहाय जों ओरैनो बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ ओरैनो मोनाखै बेखौबो जों प्रटेस्ट खालामनांदों बेखौबो जों बिनांदों दाबिनानैसो मोनदों नङा होमबा जे इन्जिनियार कलेज CIT बेफोरखौहाय दा एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनायावबो गोब्राब बेयो नंगौ सैथो जे बिथां आफादगिरि बिथाङा बेसेन गोसा बिबुंथि बुंलांदों आरोखि दा नोंथांमोन जे आं नैबेखौल' बुंगोन जे पिस एकर्ड जाबाय सुक्ति जाबाय नङा होमबा जे गोजोन गोरोबथा जे NDP आरो एबसुजों नङा होमबा दा 27 जानुवारियाव जे सिगां 2020 मायथाइयाव जे जालांबाय बे जालांनायनि थ्रुयै नङा होमबा पिस एकर्ड जालांनायनि थ्रुयै आं नैबे मोनसेल' खामानिखौ जे जाफुंजोबजानो हास्थायदों आरोखि दा पिस एकर्ड खालामबाय नङा होमबा नोंथांमोन पिस एकर्ड खालामबाय नालाय जे पिस एकर्ड जाखांनायनि उनाव जे गासिबो जे जोंनि बर' हारिनि जे आन्दलन खालामगिरि जे हाथियार लानाय सोमावसारनाय बिथांमोना जे दासिमबो जे जोबथेसालिनिफ्राय जे उदां जाजोबाखै जे केसा उइद्र' जाजोबाखै जे पिस एकर्ड जाखांनायनि उनावबो दा बिसोर दुखुनांथाव आरोखि नोंथांमोन दा आं बेखौसो खावलायनो लादों आरोखि दा बियो जोंना जे रन्जन दैमारि साराबो जे दासिमबो गबोआ रन्जन दैमारि साराबो जे नेक्स्ट 25नि जोबनायावसो जे हियारिं जाफिनगोन जे पिस एकर्ड हिसाबै जे जोंना बे NDP फोरनि समस्या केस उइद्र' जेलनिफ्राय गनांगौ सान्थि सुक्ति गोजोन जे गोरोबथा जाबाय नङा होमबा बेयो मोनसे सैथो 100% जाफुंनांगौमोन आरोखि जे थाबैनो बियो जाफुंनांगौ आरोखि जे मावगासिनो दं बे खामानिखौब्लाबो थाबैनो जे जाफुंनांगौ आरोखि बे खामानिया जे सिगाङाव जे जों नुनो मोनदों नङा होमबा दा NDP फोरनि खामानि जे समस्याफोरखौ जे इउनाइटेड फरमार्स NDP बिथांमोना जे मावगासिनो दङ सिगांनिफ्रायनो दा थाबैनो मोजां पजिटिभ फैबा बे मोजां आरोखि जे जोंनि जे पिस एकर्ड जाबाय नङा होमबा गोजोन सुक्ति जाबाय जे एकर्ड जाबाय जोंहा जे सान्थि सुक्ति बयबो जे जेलनिफ्राय गनांगौ केस उइद्र' जानांगौ गासिबो जे गोजोन सुक्ति थानो मोननांगौ आरोखि जोंनि बर'नि रायजो राजा बिथांमोनानो गासिबो सोमावसारजोबनानै दा बेखौ जों पिस एकर्ड होनो नङा होमबा दा नैबे खोथायाव जे
बिथांमोना जे बेसेन गोसा खोथा बुंलांदों दे एकर्डनि दावहाफोरखौ मावफुंनायावबो टाइम लायो बेथ' नंगौ सैथो। दा बिथांमोना बेसेन गोसा खोथा बुंदों आरोखि दे उननि समाव मा रल लायो बिथांमोनाहाय। दा जे एकर्डआ जे मावफुंजोबजायाब्ला दा बिथांमोना उननि समाव फोरमायगोन। दा नोंथांमोन दा जोंनि आफादगिरि दुलाराय बर' फरायसानि आफादगिरि खोरोमदाव औवारि आरो फनेन्द्र बसुमतारी बिथांमोनाहाय जे खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो हारिनि थाखाय आरो एकर्डनि थाखाय बिटिआर सुक्तिनि थ्रुयै बिथांमोना मा फोरमायखो बिनि सोमोन्दै बादै मा फोरमायखो एकर्डनि बादै मारै फोरमायखो एकर्डआ मावफुंजोबजादोंना जोबजायाखै 100% जादोंना जायाखै। आरो नोंथांमोन आं जोबनायाव बुंनो सानगोन आरोखि जे आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा हर आरोखि जे नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन जे एकर्ड हिसाबै पिस एकर्ड हिसाबै गासिबो जोंनि जेलाव थानाय एनडिपि बिथांमोनहाय गजोबनांगौमोन आरोखि जों पिस एकर्ड होनो जायखौ नङा होमबा शान्ति सुक्ति। दा थाबैनो जोंनि दावहाफोराव मावफुंजायोब्ला मोजां जागोन आरोखि एकर्डआ मावफुंजायोब्ला जे मावफुंजोबजायोब्ला बर' हारिया एसेबाबो डेभेलप जागोन आरोखि डेभेलपआ जाखागोन होमबा नोंथांमोन दा नोंथांमोनाहाय नायलांग्रोदो भिडिअखौहाय। नोंथांमोना बयबो मिथिगौ रम वाज नट बिल्ड इन ए डे रमआ सानसेनो जायाखै। दा बेखायनो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव एबसुनि जि अबजेक्टिभ डिटारमिनेसन एजेन्डा जोङो एक बिन्दोबो दोरो दा एकर्ड खालामनाया बुजाबुजि खालामनाया सलुसन खालामनाया जेसेबां गोब्राब टाफ बेबायदिनो सुक्तिनि दफा मावफुंनायाबो टाफ आरो फैबाय थानाय 1 मासनि गेजेराव नैबे एकर्डनि मोनसे आयेनारि मर्यादा जोङो मोननो थांगासिनो दङ आरो बर' फरायसा आफादा मेंनाय जिरायनाय गैयालासेनो मालाबा जोङो दिल्लीयाव मालाबा दिसपुराव मालाबा जोंनि गेजेराव हमवर्क खालामनायनि बेलायाव सरकारखौ नारसिननायनि बेलायाव सरकारखौ बाध्य खालामनायनि बेलायाव जोंनि जि फुल टीम दङ एबसुनि आरो जायफोर सिगनेटरि टीमफोर दङ जोङो मालाबाबो बेखौ लेहेम खालायाखै खम खालायाखै। मिनिसन जोंनि जे थांखिया जाबाय टाइम बाउन्ड एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगौ जेलाव थानाय एनडिबि बिथांमोना लांदां अख्राङाव फैनांगौ केसा उइद्र जानांगौ इनस्टिटिउसना एस्टाब्लिश जानांगौ। 50 बोसोराव बर' हारिया जिर'मोन आरो 75 बोसोर इन्डियान इन्डिपेन्डेन्सआव जोंनि क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि बा बै समनि गवालपारा डिस्ट्रिक्ट जि जाया मानो बे ओनसोलफोरा बिराद मोनसे आन्डार डेभेलप रिमट आरो कुनु माने इनफ्रास्ट्राक्चार गैयामोन लामा दालां जेबो गैयामोन। किन्तु दिनै लासै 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 बिनि खामानिया जादों बे सानसेनो जानानै फैया मावफुंजाबाय माखासे आरो आद्रा दंबावो। फैबाय थानाय समाव पार्लियामेन्टआव बिल लाबोनो गोनां दङ बेबो जोंनि मोनसे गेदेर थांखिनि मोनसे एजेन्डा हिसाबै जोंनि मोखाङाव दङ आरो बेबायदि गोबां माखासे थांखि आरो अबजेक्टिभजों जिहेतु एकर्डआ जादोंमोन बेखायनो गासैखौबो जों मोनसे आमब्रेलायाव लाबोदों। जोंनि जि गोजोन आरो सान्थि गायसननायनि जि कमिटमेन्टमोन 5 बोसोराव कुनु भाइलेन्स गैयाबासिनो कुनु हिंसा गैयाबासिनो कुनु डिस्टारबेन्स गैयाबासिनो बर' हारिया दिनै बेखौ गोथारै मावफुंदों आरो इयुनावबो जों गोजोन आरो सान्थिनि गेजेरजों हारि दानायनि थाखाय हारिनि राइट्स एन्ड प्रिभिलेज अधिकार संबिधानिक आरो राजखान्थियारि मोन्थायनि थाखाय जों हाबा मावलांगोन। नाथाय मोनफ्रोमबो हाबाफारियावनो मोनसे सम आरो थासारि थायो। सोमावसारनायनि समाव जेरैबायदि मोनसे क्रुसियेल डु अर डाइनि मोनसे सिचुवेसनमोन बा बिनि समाधाना माब्ला जागोन बोरै जागोन बेबो मोनसे क्रुसियेल आरो मोनसे खोब माने सिरियास मोनसे थासारिमोन आरो हारिनि थाखाय निस्थाबानै हारिनि थाखाय बयबो गावखौ बावसोमदों। 5000 जोंनि बर' जोहोलाव जोहोलावजो बिथांमोना मुंख्लं जाबाय, गोबाङा नोरजिया जाबाय, गोबाङा लावथि बिखुङाव माने बजबनानै लानांबाय, गोबाङा माने जिनाहारि जाबाय, गोबाङा दाबो गुलि हाबनानै दङ। दा बेबायदि क्रुसियेल सिचुवेसननिफ्राय जोङो फैयै टेबोलाव भारत सरकारजों नेगसिएसनजों खेबथाम खालामबाय 93आव 2003आव आरो दा 2020आव। दा नेगसिएसन खालामनायनि सिगांनि पार्टआ जेसेबां डु अर डाइनि सिचुवेसन क्रुसियेल आफ्टार नेगसिएसन बे एकर्डखौ मावफुंनायनि बेलायावबो बे सेम सिचुवेसन बेयाव लाइफ एन्ड डेथनि थासारि गैयाब्लाबो बेखौ मावफुंनानै बास्तबमुखि रायजो राजाया लुबैनाय हारिया लुबैनाय बेखौ मोनफुंहोनांगौआसो मेइन एजेन्डा। दा बेखायनो एकर्ड खालामनाया बुजाबुजि खालामनाया सलुसन खालामनाया जेसेबां गोब्राब टाफ बेबायदिनो सुक्तिनि दफा मावफुंनायाबो टाफ। गोबां माखासे सुक्तिफोर दङ अल अभार इन्डियायाव सा सानजा भारताव इभेन माने आसाम एकर्ड दिनै गोलाव समसिम बेफोरो इमप्लिमेन्ट जानायाव
माखासे जादों माखासे आद्रा जानानै थादों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मेंनाय जिरायनाय गैयालासेनो मालाबा जोङो दिल्लीयाव मालाबा दिसपुराव मालाबा जोंनि गेजेराव होमवर्क खालामनायनि बेलायाव सरकारखौ नारसिननायनि बेलायाव सरकारखौ बाध्य खालामनायनि बेलायाव जोंनि जि फुल टीम दङ एबसुनि आरो जायफोर सिगनेटरि टीमफोर दङ जोङो मालाबाबो बेखौ लेहेम खालायाखै खम खालायाखै दा बेखायनो बेफोर गोखा गोदै गुदुं गुसु थासारिया थागोन जोंनि जि डिटारमिनेसन जोंनि जि थांखिया जाबाय टाइम बाउन्ड एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगौ जेलाव थानाय एनडिबि बिथांमोना लांदां अख्राङाव फैनांगौ केसआ उइद्र जानांगौ इनस्टिटिउसना एस्टाब्लिश जानांगौ माखासे इनस्टिटिउसननि दा एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल ओंखारबाय आरो बावैसो बासबारियाव जि 300 कौटि थाखानि मिनिस्ट्रि अफ रेलवे डिपार्टमेन्टआ बेयाव रेलनि कच माने वेगन फेक्ट्रि गायसननायनि थाखाय माने रां एलटमेन्ट होदों आरो लेन्डनि क्लियारेन्सखौ बिटिआर सरकारनिफ्राय बिथांमोना बिदों दा बेखायनो बेफोर मोनसे ग्रेट एचिभमेन्ट आरो लासै लासै बेफोर जागोन खारन इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टआ सानसेनो जाया 50 बोसोराव बर' हारिया जिर'मोन आरो 75 बोसोर इन्डियान इन्डिपेन्डेन्सआव जोंनि क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि बा बै समनि गवालपारा डिस्ट्रिक्ट जि जाया मानो बे ओनसोलफोरा बिराद मोनसे आन्डार डेभेलप रिमट आरो कुनु माने इनफ्रास्ट्राक्चार गैयामोन लामा दालां जेबो गैयामोन किन्तु दिनै लासै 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 बिनि खामानिया जादों बे सानसेनो जानानै फैया आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ रम वाज नट बिल्ड इन ए डे रमआ सानसेनो जायाखै दा बेखायनो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव एबसुनि जि अबजेक्टिभ डिटारमिनेसन एजेन्डा जोङो एक बिन्दोबो दोरोदा सरकारा बाध्य टाइम बाउन्ड कमिटमेन्ट मथे खामानि मावनांगोन आरो फैबाय थानाय 1 मासनि गेजेराव नैबे एकर्डनि मोनसे आयेनारि मर्यादा जोङो मोननो थांगासिनो दङ आरो बेनि थाखाय जों इसिङाव बायजोआव जि खामानि मावनांगौ दङ मावगासिनो दङ दा बेखायनो बयखौबो नैबे हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनि हारि दानायनि जि चेतना जि जातीय सत्ता बेखौ दिन्थिफैनो थाखाय बा बेखौ हाबाफारियाव बाहागो लानायनि गेजेरजों जोंखौ मदद होफैनो थाखाय जों खावलायबाय मावफुंजाबाय माखासे आरो आद्रा दंबावो फैबाय थानाय समाव पार्लियामेन्टआव बिल लाबोनो गोनां दङ बेबो जोंनि मोनसे गेदेर थांखिनि मोनसे एजेन्डा हिसाबै जोंनि मोखाङाव दङ आरो बेबायदि गोबां माखासे थांखि आरो अबजेक्टिभजों जिहेतु एकर्डआ जादोंमोन बेखायनो गासैखौबो जों मोनसे आमब्रेलायाव लाबोदों जोंनि जि गोजोन आरो सान्थि गायसननायनि जि कमिटमेन्टमोन 5 बोसोराव कुनु भाइलेन्स गैयाबासिनो कुनु हिंसा गैयाबासिनो कुनु डिस्टारबेन्स गैयाबासिनो बर' हारिया दिनै बेखौ गोथारै मावफुंदों आरो इयुनावबो जों गोजोन आरो सान्थिनि गेजेरजों हारि दानायनि थाखाय हारिनि राइट्स एन्ड प्रिभिलेज अधिकार संबिधानिक आरो राजखान्थियारि मोन्थायनि थाखाय जों हाबा मावलांगोन